नैबे स्क्रिनाव होनाय सासे हिनजावा गथ' गोरलै गोनां 2 बोसोरसोल' जादों बे गथ'आ गाइखेर जानायसो गाइखेर गारि गथ' बिनि बिमाया खारबाय बिनि बिब'आ दाखालि बावैसो खारदों आरो दायो बिनानावा खारबाय मास्टारनि बिसि जानानै इसिग्राब अगियान जेबो गियान गैरोङै हेलो सुनाफोर गुड मर्निं नै जोंहा दा बायहेरायाव थांगासिनो मामिमोननि स्कुल मोनबाय मामिया लोमजादों नालाय एसे डाक्टारनाव लानानै थांगासिनो आङो सान्दुं गोसाबाथाय ओंखारबोनो बायो आं बिदिनो ओरैबायदि सान्दुङाबो थां थां न' सिङाव थाबा गुसु बायहेरायाव थाबा गोलोमनाय गोलोमाबो माने सान्दुङाल' दा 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 खर' नां मोखाङाव मा इसिबां सान्दुं जाखो स्कुलाव फैनो मोनासै दिनै साननै एबसेन्ट जाबाय बे सप्तायाव 10 दिन आरो गाबोनबो डाक्टाराव थांबावोबा 3 दिन जासिगोन बे सप्तायाव ओरैनो सिगांनियानो बिराद एबसेन्ट जाखाबाय सिगाङावबो ओरैनो सुटियाव थांनायखौबो प्लास खालामाखै फात्तानै एबसेन्टेन्स होलाबाय थानाय बिसिनि हाब उन्दैफ्रा जा दावराव गेलेखाबायहाय बेसेबां बखबावनांगौ फैयै फैयै फैनानै नै मेन रड मोनफैलायबाय गारिनि ओंखारलायबाय गारियाबो नांगौबा फैया लामायाबो दिनै मोनसेल'बाव होथेनानैसो दङ ओरैथिं फारसेजोंल' हगारदों दिनै दा नै जोङो दसुवा सौफैलायबाय डक्टरनाव फैनाया माने बासथ' मोनासै जोङो टट' गारि मोननानै फैबाय ओमफ्राय टट' गारियाव माखासे मानसिफोर दंमोन नालाय ओंखायनो आङो भिडिअबो बानायासै डाइरेक्ट सौफैनानैसो नोंथांमोननो शेयार खालामलायबाय बेवबो दिगदारलायनाय फुरा ट्राफिकसो जानानै दंलायनाय ट्रेन फैगौलाय ट्रेन थाबायलांनोबो लामा गैयानदांहाय दिनै ओरैबायदि बिहिर मा जालाबायदों बांसिन थाबायलांजागोनदां बांसिन होनाय ट्रेन फैथ'वाखैनोथ' नैबे साइथिंखौ बारलांनांगौ नालाय रेल पट्रि ट्रेन फैथ'वाखैदां ओमफ्राय डक्टराबो बावलायलांबायसो नै बेहायनो मोनदां दा नै डक्टरनाव सौफैलायबाय ओमफ्राय ओरैबायदि बिहिरलायबावबो नै लाइनाव बिराद बुरजा दंखायो आरो माखासे जिरायलानानैबो दङ जा बिहिरखालाय खयथायाव मोनगोन फात्ता मोनखालालाय उन्दै गिदिर जा लोमजानाय लानानै फैदोंहाय बेमारिफ्राबो दा जोंना नाम्बारा मोनफैबाय ओमफ्राय नै डक्टरनि खाथियाव सफैबायानो डक्टराबो बेनो डक्टरनिफ्राय डिटेक्ट जानानै बाव क्लिनिक खुलिनानै होयो बियो ओमफ्राय लोगोआव सानै हेल्पार लाफायो सासे हिन्जाव सासे हौवा डक्टरनावबो नायजाखांबाय ओमफ्राय मुलिबो एसे जाहोनानै लानानै फैबाय आं मामिखौ मामिया लोमजादोंबोमोन नालाय ओमफ्राय नै पिज्जा जानो होननायखाय एसे पिज्जा जाहोफैबाय दखानाव पिज्जा जानो लुगैदोंनो मामिया मिनि पिज्जा लाबाय फिसानो
बेनो जासाबनोसै आंथ' मोनजायामोन अब्लाबो मोनसे पिस जाबाय आंबो दा जोङो गेटनि सिङाव हाबबोफिनलायबाय नै हायदै थाबायनो मेंबाय नै मेंलायलायबाय बेबायदि टाइमाव बिराद थाबायबायहाय ओरैनोबाबो मेंरुरु बेथा फैबा होमबा जानोसैलाय उसके लिए अलग से एक बड़ा सा पिज्जा लोगे आप ज'नो गिदिरथारसेखौनो जानोसै होमबालाय बिदा फैबा गिदिरखौ जानो नायनानै फैयाखै जब मैं स्कूल गई स्कुल जोब्बासो माबाबासो सुथि मोनबासो नों सुथि मोनबासो जागोन नों सुथि मोनबासो जागोन पिज्जा जाहोफैबाय रागा सोंबावबाय नै फिसाजोआ माबा फिसाला फैबा गिदिरखौ जाहोगोन होननानै गावनो फिसाखौ सयस खालामबाय आं माखौ जानो होननानै सोंखादोंमोन बेखौनो जानो हाहां हायाहां जालायबावबाय गावबो सानैल' नालाय मोनब्रै गाहाम पिस गावबो जानो हाहां हायाहांसो जाखादों हाबावगौमोन आरो नों जानो हाबावगौमोन हाखालामोन गावहा लोमजानाय एजाबजों जानोबो हाखालामोन गावनो बिदा फैबालाय गिदिरखौ ज' जागोन ना खेबसेनो फेमिलि फुड माबाखौ पिज्जा गिदिर नायनानै फैखाबाय नों नायाखै बेसेबांनि आयौ संग्रायसो खिथाखाबाय 789 रुपिस आयौ 799 नि जागोन दे बेखौनो जाहोगोन आङो सोनाबा फाइनेलि न'आव सफैबाय दाने सनाफोर डक्टरनाव थांनानै ओरैबायदि बिहिर डक्टराबो ओमफ्रायसो फिसाजोआ एसे माबा जानो होननानै दखानाव जानाय जाबाय ओमफ्राय बासजों फैबाय आरो जोङो बासजों फैनानै थाबायबोनानै मेंबायनो ओमफ्राय नै फिसाजोआ उन्दुबाय ओरैबायदि मेंनाय मोनबायनो माला उन्दुनो मोनगोन माला न' मोनगोन होनगासिनोसै ओरैबायदि लोमजाहैबावदों डक्टरनाव सहैनानै 100 जाहैखादों 100 डिग्री लोमजाहैखादों ओमफ्राय बावनो मुलि जाहोना लानानै फैबाय आङो सेस गस्लाफ्रा सिनानै फैजोब्बाय दा आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामना होनोसैलाय सनाफोर बे भिडिअआनो जाबाय दाखालि बावैसो सासे हिन्जाव खारनानै दंलाय जाहैदों ओमफ्राय बिनि बिब'आबो मास मोननै सिगां खारखाबायनो ओमफ्राय मास मोननै उनाव आरो बे बिनानावा खारलायबाय जाहैदों दा न'खरसेनि माने सासे बिमा बिफानि फिसाफ्रानो सानैबो गुबुनजों खारनानै दंहैयो आरोखि आरो फिसाया सानैनाबो मास्टारलायबावसो जाहैदों दा बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै होनायखाय आंबो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होबानोसै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बिदिब्ला नैबे स्क्रिनाव होनाय सासे हिन्जावा गथ' गोरलै गोनां 2 बोसोरसोल' जादों बे गथ'आ गाइखेर जानायसो गाइखेर गारि गथ' बिनि बिमाया खारबाय जोबोद दुखुनांथाव बिनि बिब'आ दाखालि बावैसो खारदों आरो दायो बिनानावा खारबाय अब्ला साननानै नायदो मोनसे न'खराव माबायदि जानानै दं एसेबां मोजां फेमिलि मास्टार मावो बिब'नि हौवायाबो मास्टार मावो आरो बिनानावनि दा नैबे खारनायनि हौवायाबो मास्टार मावो मास्टारनि बिसि जानानै इसिग्राब अगियान जेबो गियान गैरोङै आसुरि नोंसोरखौसो नुबाय आं जोबोद लासिंसिं देहानि लुगैनाया देरसिन नङा अनलायनायासो देरसिन मिथिबाय अनलायनाय गैयाब्ला मालाब्लाबो नोङो दान्दिसेनि लुगैनायखौ लानानै गोजोन जानो हाया मिथिबाय थ' बेखायनो आं रिकुवेस्ट खालामो गावनि असे फिसाखौ जेब्लाबो गारनानै खास्रि बिस्रि माब्रै गालांखो फैनानै गावनि न'खराव गामियाव निमाहा लाफै अब्लानो बयबो अनगोन बेबायदि खालामना लानो नाङा गावनि आगानखौ होथेनानै लानो नाङा जों मिथिखागौ बयबो जेरावखि थाङा जेरावखि थाया जेरावखि थाङा जों मिथिखागौ गोरोन्थि आरो मोजां मावनाय आरो गोरोन्थि मावनाय बे मोननैया मानसिनाव थायो अब्लाबो जों गोरोन्थिखौ नुखायो बयबो खारनायखौ जों गाज्रि मोनो दुखु मोनो नोंबो दुखु मोनो सोरबा खारनायखौ गथ' गारना खारनायखौ नोंबो दुखु मोनगोन मानसि जानायलाय आरो नोंबो बे मोनसे गोरोन्थिखौनो फल' खालामनानै खारोब्ला बबे समाजाव गोजोन जाबावगोन जोंनि बर'फोरा खालि मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय खारनायल' खोनासै
बबे हारिया गोजोन जाबावगोन स' लोगोफोर आं भिडिअसखौ बारा गोबाव खालामलिया आंहा सम गैया सम गैयिलाय आङो भिडिअसखौ मैया दाखालि खालामनांगौमोन नाथाय रिकुवेस्ट खालामहरनाय न'खरनिफ्राय थ' आङो बेखायनो आङो दिनैहाय खालामनाय जाबाय सम गैयाब्लाबो स' लोगोफोर थेंक इउ भिडिअसखौ हानायमानि शेयार खालामनानै हो जाहाथे बिथांमोननिसिम सहैयो जाय खारगिरि ना खारग्रा बिथांमोनसिम सहैयो आरो बेबायदि आखुनि मानसिफोरा आंखौ गाज्रि कमेन्ट खालामगोन आं बेखौ फोथायो जाय खारनो लुगैग्रा जाय खारनानै दङ जाय गदाय लाग्रा जाय देहानि सोमोन्दो गुबुनजों लुगैग्रा बिसोरबायदि मानसिया गाज्रि कमेन्ट खालामगोन थेंक इउ स' माच